दिनै क'क्राझाराव जोंहा गसाइगावआव सेकेन्ड बड'लेण्ड मासरुम मेला लानाय जादों साननैनि हाबाफारिजों थांनाय बोसोराव मासरुम जे मिशन बेखौ जों स्टार्ट खालामदोंमोन आरो बियो बोसोरसेनि उनावनो दिनै बियो बेसेबा गिदिर मोनसे महर लाबाय आरो दिनै फ्राय सा 16 जोंनि माखासे सुबुंफोरनो एबा गासै 1600 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माखासे किट माखासे रांखान्थि माने अनसुंथाइ आरो लोगोसे मेशिन होनायनि दिनै हाबाफारि लादों आरो क'क्राझार जिल्लायाव 1 डिस्ट्रिक्ट 1 प्रडाक्टआव मासरुमा गोग्लैदों दा बे हिसाबै क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्ट आरो जोंनि गभर्नमेन्टनि जोंहा मासरुम मिशन मोननैजों लोगो नांनानै गोबां रोजा रोजा आइजोफोरखौ दासिम ट्रेनिं होनाय जाबाय आरो बिसोरो अलरेडि प्रडाक्शनखौ स्टार्ट खालामबाय दासिम बड'लेण्डआव 180 मेट्रिक टन मासरुम प्रडाक्शन जायो दा बेखौ 500 मेट्रिक टनसिम खालामनो थाखाय माखासे प्लेनिं लानाय जादों आरो बेखिनिखौ खालामनो हायोबा रोजा रोजा जोंनि न'खरफ्रा रांखान्थि फारसे गोख्रों जागोन आरो बिनि थाखायनो जोङो मासरुमखौ गोसो होदों मानोना मासरुमखौ आबाद मावनायाव बारा गोरा नङा बियो माइ आबाद बायदि हाब्रु दैब्रुनि खोथा गैया न' मोनसे फिसा बानायनानै बिनि सिङावनो माखासे जिगाबनि गेजेरजों मासरुम आबादखौ खालामनो हायो दा बेनिखायनो आइजोफ्रा बेखौ जोबोद गोरलैयैनो बे आबादखौ खालामनो हायो नंखायनो जोङो गोसो होदों बिटिआर सरकारा देग्लाय जोङो 5 कोटि रां मासरुम आबादनि थाखाय होनाय जादों आरो नेक्स्टआव बेखौ बारायनानै 15 निफ्राय 20 कोटिसिम बोसोराव होनाय जागोन जाहाथे रोजा रोजा सुबुंफ्रा आरोबाव बेवहाय मोजाङैनो मासरुम आबादखौ मावनो हायो बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आंहा बिपिएफआ गावसोरनि गावसोरनि जि फेलारखौ खोबथेनो थाखाय बायदिसिना खोथाफोरखौ बुंलाबायदों नाथाय बिथांमोननि सिगां समाव बड'लेण्डनि जि सिमा बियो गहपुरसिम बारायाखैमोन बैसिम गामि हाबाखैमोन बड'लेण्डआव बेबायदि सान्थि फैयाखैमोन बड'लेण्डआव बेबायदि जौगानाय फैयाखैमोन दा बेफोरखौ बुंनो हायैनिनो बिथांमोना बायदिसिना पार्सनेल खोथाफोरखौ बुंनानै बायदिसिना सोंखारिनाय एबा गाज्रि बाथ्राफोरखौ बुङो नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा कुनु मोनसे बेबायदि मिशन दिन्थिनो हाया जेफोर मिशनखौ जों लादों बेबायदि मिशनखौ बिथाङा कुनु दिन लानो हायाखैमोन दिनै फरायसाफोरखौ आइएस आइपिएसनि थाखाय फोरोंनाय डक्टर इन्जिनियारनिफ्राय फोरोंनाय दिनै फरायसालिफोरखौ मोजाङै फाहामफिननाय बिनिफ्राय लानानै गोबां माखासे बेनिफिसियारि स्किम्सफोर हाजार खालामनानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि जों हाबाफारि लादों आरो बेखौ बिथांमोना बिथांमोननि समाव हायाखैमोन दा नंखायनो गावसोरनि फेलारखौ खोबथानो थाखाय जोंखौ बायदिसिना अजद आरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ बिथांमोना थगायनो नागिरदों बिनि बादै जेबो नङा अपारेशन दङ बेवहाय जेबो जेंना गैया इउपिपिएल बिजेपि जोंनि जि बिजाथि जागोन बेयो गोबां भटआव देरहागोन आरो बेवहाय बिपिएफआ कुनु कारनाव खाथियावबो फैनो हानाय नङा आरो बिथांमोना नैबे बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ हान्जाया कमप्लिटलि बन्द' जालांसिगोन